आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिसि बिसायख'थिया फैगौ सेप्तेम्बर दाननि थामथि सप्तायाव जागोन होनना बिसायख'थियारि मेलनि गेजेरजों फोसावनायनि उनाव बिटिआर हालामाव राजखान्थियारि हान्जाफोरा गावबागाव हान्जानि मावथि सोद्रोमाफोरखौ लानानै जानजि खाफ्राबाय। बिटिआर हालामनि मोननै मैखोम राजखान्थि हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएल हान्जाजों लोगोसे बिजेपि हान्जानि मावथि सोद्रोमाफोरनि गेजेराव बिटिसि बिसायख'थिनि गोहोमखौ बांसिन गोग्लैनाय नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं कंग्रेस हान्जायाबो बे बिथिङाव उन जानानै थायाखै। बिटिसिनि मोन 40 बियाबाव हान्जानि मावथि सोद्रोमाफोरखौ लानानै बिसायख'थियारि फोसावदिंनाय नोजोराव गोग्लैदों। 19 नं मानास सेरफां बियाबावबो कंग्रेस हान्जाया खना खनला फोसावदिंनायजों लोगोसे जयनिं हाबाफारि लाबोदों। बेबादिनो मानास सेरफां ओनसोलनि लाइमोन दैदेनगिरि कंग्रेसनि टिकेट दाबिदार अबिनाश ब्रह्म बिथांनि नुजाथिनायाव 3 आगस्ट रबिबारखालि बर' बाजार प्राइमारि सिंनि मावजिपारा गामियाव कंग्रेस हान्जानि जयनिं हाबाफारि जालाङो। कंग्रेसआव जयेन जानानै जोंनि जिथुनाखि साननाय हनाय जोंनि बर' फिसा संसार जालांनाय माबादि जालांबा माबादि सुबिदा मोनोबा जोङो रायजो राजाफ्रा मोजां मोनगोन आरो नांगौ रोखोमनि जोंनि जिथुनाखि फामसाफोरनि अभाब अभिजगफोरखौ सुफुंनानै होगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो नोंथांमोनाबो बेबायदिनो जोंनि पाब्लिकनि थाखाय मोजां खामानि मावलांनानै होलांगोन होननानै आङो आसा खालामनानै थाबाय। नोंथांमोना जेरै आंनि खोथाखौ खोनानानै बा आंनि खोथाखौ बुजिनानै बा नोंथांमोना जेरै सानदों बा जेरै सान्थिखौ लुबैदों बे हिसाबै नोंथांमोना दिनै कंग्रेस दलखौ मोजां नुनाय हिसाबै आंजों जयेन जाबाय। बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावग्रोनाय थाबाय। बे हिसाबैनो दिनै जेबायदि जयेन जादों आं बिराद मोजां मोनदों। बे हिसाबैनो नोंथांमोनहा थाबाय थागोन होननानै आं आसा खालामो। ठीक है असं आम्हाला का कोण मी आरू लागेल नमस्कार कांग्रेस जिंदाबाद Thank you. पूर्णिमा गोयारी धन्यवाद থাকিল দাদা नमस्कार कांग्रेस जिंदाबाद ठीक है असं आम्हाला का कोण मी आरू लागेल
Movie title. Hanger boleh